दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि थान्दै जख'न्थाइ खुंफुंनो साखाफारा जाबाय। जख'न्थाइनि थाखाय लाहार फाहार खालामनाया 16 जौखोन्दो जाफुंबाय। 2024 मायथाइनि फैगौ 2, 3 आरो 4 फेब्रुआरियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गलाघाट जिल्लानि तेलिसाल ओनसोलनि सिङाव थानाय हिरिम्बा नोगोराव खुंफुंनो लानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 56थि थान्दै जख'न्थाइनि थाखाय लाहार फाहार खालामनाय हाबाफारिया दासान्दि सोलिगासिनो दं। बे थान्दै जख'न्थाइनि थाखाय गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बानजाय आफादा गोख्रोङै साखाफारा जादों। खौरां मोननाय बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जख'न्थाइनि थाखाय थागथियारि खालामनाय हाबाया 60 जौखोन्दो जाफुंसारबाय। लोगोसे फैगौ 2, 3 आरो 4 फेब्रुआरि सानथामनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै मेहेरगोनां खालामनो थाखाय बायदि रोखोमनि मोसानाय एबा मोसाखावरि हान्जा फोरोंथाय होनायखौबो नुनो मोननाय जादों। थारैनो नैबे थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों जोंनि गलाघाटआव बर' रायजो राजा बर' रायजो जाबोनायनि माखासे जाखिनि जोंनि बेबस्थाफोर सोलिनानै दङ बेखौ जोङो सारा आसामाव जों मिथिनो हागोन। आरो जोङो गलाघाट जिल्ला हिसाबै जोंनि गलाघाट ओनसोलाव दाब दाब जायगायाव खना खनला गामियाव जों बर' रायजो राजाया रायजो जाबोनानै दङ। जों बेखौ खौसेथियाव लाबोनो थाखाय जों मोनसे खाबु मोनबावदों। थारैनो जोंनि गलाघाटआव मोननै साब डिभिसनाव जोंनि बर' गामिया रानजानानै दङ। मोनसे गलाघाट साब डिभिसन आरो मोनसे धनस्रि साब डिभिसन। बै मोननै साब डिभिसननि जोंनि बर'फोरखौ जों खौसेयै लाबोनो हागोन जोंहा बेखौ मिजिंथिनाय दङ। आरो जोङो जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थान्दै जख'न्थाइ बिनि थाखाय जों गोबां लाहार फाहारखौ जों खालामबाय थादों। फ्राय दासिमहालागै जोंनि खामानिया फ्राय 60%आ दावगानानै दङ। जोंनि जि फुडिं साब कमिटिनि जि पेन्डेल बे फुडिं जामुंसालिया अलरेडि जोंना जानायनि लामायाव दङ। साननै सानथामनि गेजेराव बे ओंखारसिगोन। आरो जोंनि दिन्थिफुंनाय जि जायगा बेबो साननै सानथामनि उनावनो बेबो जासिगोन। आरो दा जोङो मेन गेट आरो एग्जिबिसननि गेटखौ जों मावबाय थादों। आरो बेराफारसे जोंनि मोसानायनि फारसे जोङो सोलोंनायखौ होबाय थादों, पेरेलेलि लांबाय थादों। आरो मास पास हान्जा भलन्टियार्स हान्जा बिथांमोननि ट्रेनिङाबो सोलिबाय थादों। आरो गाबोन समफोरनि गेजेराव नैबे जोंनि गाहाय सायनासालिनि जि पेन्डेल बिथांमोनहा खामानिखौ स्टार्ट खालामगोन। बिथांमोननिफ्राय जों मिथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा गाहाय सायनासालिखौ साननै बा सानथामनि गेजेराव बरनना होनायनि बाथ्राखौ बुंदों। बेबो फ्राय जानायनि लामायाव। दा जोङो गलाघाट हिसाबै जोङो दाब दाब गामि गामि थाङै थाङै जों मेल मिटिं खालामबाय थादों। थारैनो देग्लायनि जि थान्दै जख'न्थाइ बेयाव गोबां बाथ्राफ्रा सावरायजागोन। आरो बेयाव गेवलां मेलाव गोबां आलासि बिथांमोना बाहागो लाफैगोन। बिथांमोननि जे हाबाफारि बेखौ जाफुंसार जाहोनो थाखाय जों दरफ्रोमबो गामि गामि थांनानै मेल मिटिं खालामदों। आरो जोङो खोब आसाबादि देग्लायनि जि थान्दै जख'न्थाइनि जि गेवलां मेल बे गेवलां मेलाव जोंनि बर' गामिनि दरफ्रोमबो गामिनिफ्राय न'खरसेबो बाद जायालासे बेयाव बाहागो लानायनि बाथ्राखौ जोंनो खोथा होदों बिथांमोनहा। बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जोङो मोनसे आसाखौ जों खालामबाय थादों। जिहेथु गलाघाटबासि हिसाबै जोंहा गलाघाटआव गोबां समनिफ्रायनो गोलाव सम जाबोबाय नागालेण्डनि जि सिमा जेंना बे सिमा जेंनाया दासिमबो सुस्रांजायाखै। हानि माखासे जेंना दङ बेबो दासिमबो सुस्रांजायाखै। बे नैबे थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों जोंनि जे डेलिगेट सेसन जागोन बै डेलिगेट सेसनाव बे सावरायजागोनखौ जोंहा मोनसे मिजिं थिनाय दङ। आरो जों गलाघाट हिसाबै जों बेखौनो थान्दै जख'न्थाइयावबो जों बेखौनो खावलायगोन जे जोंनि गलाघाटनि जे थासारि आथिखालनि जे थासारि बेखौ आरो साबसिननिफ्राय हाबसिन खालामनोब्ला जोंनो गुबैयै जोंनि हानि पाट्टाखौ जोंनो नांगोन। आरो सिमानि जि जेंना बे सिमा जेंनाखौ सुस्रांनांगोन। बेखौ लानानै जों मिरु आफादजों सावरायगोन। जोंनि डेलिगेटनि गेजेराव जोंहा मोनसे आसा दङ देग्लायनि डेलिगेटनि गेजेरजों सारा आसामाव नैबे जोंनि गलाघाट ओनसोलनि जि सिमानि जेंना बेखौ मिथिजागोन। आरो मिरु आफादा बेखौ आसाम सरकार आरो सेन्ट्रेल सरकारनिसिम नारसिनगोनखौ जोंहा मोनसे मिजिं थिनाय दङ। थारैनो जोङो गलाघाट हिसाबै गावखौनो खोब खाफाल गोनां होननानै जों बुंनानै लादों। थांनाय 17 बोसोर सिगाङाव 2006आव दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि बोसोरसालिया जथुमा जयफुख्रि माइनाव फोथाराव जानानै थांदोंमोन। आरो बे माइनाव फोथाराव मोनसे मोजां बिथांखिया नाजावजादोंमोन। बेयाव गुन गोनां सोलोंथाइया
बेयाव नाजावजादोंमोन 2006आव आरो 2007निफ्राय गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदों। थ' बेबो जोंनि थाखाय खोब खाफाल गोनां। देग्लायबो जों मोनसे जोङो आसा खालामबाय थादों देग्लायनि थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों मोनसे मोजां बिथांखिया नाजावजानानै सारा आसामाव खामानि मावजागोन जोंहा बेखौ मिजिंथिनाय दङ। गिबि गिबियावनो आं मोनफ्रोमबो चेनेलनिसिम मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय आरो एसे गोबावैब्लाबो इंराजि गोदान बोसोर 2024 मायथाइनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरबाय। नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थाइ बियो देग्लाय गलाघाट जिल्लानि नैबे तेलिसालनि हिरिम्बा नोगोराव फैगौ फेब्रुवारि दाननि 2, 3, 4 बे अक्ट'आव जानो थांगासिनो दङ। जोबोद गाजा गोमजायै बेखौ खुंफुंनो थाखाय बानजाय आफादा नाजागासिनो दङ आरो मोनफ्रोमबो दालाय आफादा गावबा गावनि जि खामानि बेखौ दा जोबोद गोख्रोङै मावगासिनो दङ। जों आसा थिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे जख'न्थाइआ आबुङैनो जाफुंसार जागोन आरो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन आरो बेखौ नोजोर बोनानै जोंनि एक'मडेसन साब कमिटि बिथांमोनाबो मोनफ्रोमबो जायगायाव थानायनि थाखाय जि लाहार फाहार खालामनांगौ बा जि जा जगार खालामनांगौ बेखौ खालामगासिनो दङ। जों मिथिनो मोन्दों जोंनि गेवलां मेल 4 फेब्रुवारियाव जागोन। बे गेवलां मेलाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लाफैगोन। आसामनिनो केबिनेट मन्थ्रि अजन्ता नेउग बायद', उर्खाव ब्रह्म, अतुल बरा बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मेहनेश्वर बसुमतारी, बेजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लाफैगोन। बेनि अनगायैबो जों खोनानो मोननाय बादिब्ला समा जुदि मिलियोब्ला आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि मानगोनां स्पिकार बिस्वजित दैमारि बिथाङाबो फैनायनि बाथ्राखौनो बुंदों। बेजों लोगोसे रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि बिथाङाबो बेयाव फैगोन आरो आसामनिनो आरो नर्थ इस्टनि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन आरो बर'नि माहारियारि आफादनि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन आरो मख'नो गोनांदि 52थि नैबे थान्दै जख'न्थाइजों लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफाद बिथांमोननि बेयाव जि बोसोरारि जथुम्मा बेबो बेयाव जयै जाफागोन। दा बिथांमोनाबो बेयाव बिथांमोननि जि फिरफिला बेरहोनायजों लाफानानै बायदिसिना बादायलायनाय दङ बे जागोन आरो गेवलां मेला जथायै खुंनाय जागोन दुलाराय बर' फरायसा आफाद हारिमु आफादनि 4 थारिखआव। दा बे हिसाबै जोङो बानजाय आफादा जिखिनि साखाफारा जानांगौ जोङो जागासिनो दङ आरो जों जेरैबायदि रायजो राजानिफ्राय मददखौ हास्थायदोंमोन बेबादिनो मोनगासिनो दङ। थेवबो आं आसा थिगोन जे जोंनि नैबे जख'न्थाइखौ आबुं जाफुंसार जानायाव बयबो गाजा गोमजायै खुंफुंनायाव मदद होनाय बादि बयबो जाहाथे आरो जोंखौ मदद होबावो जों बेखौ खावलायहरदों आरो आसा थिदों जे गलाघाट जिल्लायाव जानो गोनां नैबे जि जख'न्थाइ बे जख'न्थाइनि थान्दै मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादा गलाघाट जिल्लानि मोनफ्रोमबो जेंना बेजों लोगोसे नैबे गलाघाट जिल्लायाव जों आसाम नागालेण्ड बर्डारनि सिमनायाव रायजो जायो हिसाबै जोंनि हानि जेंना, सोलोंथाइनि जेंना, जोंनि रैखाथिनि जेंना बे गासैबो बाथ्राफ्रा जाहाथे थान्दै मेलाव बियो सावरायनायाव बेरखांगोन जों बेखौ आसा थिदों आरो जोंजों लोगोसे रायजो जानाय मोनफ्रोमबो हारि माहारि जोंजों थाफानाय मोनफ्रोमबो धोरोमनि बै सुबुंफोरनि जि जेंना इसुसफोर दङ बेबो जाहाथे बेयाव थान्दै मेलनि गेजेरजों सावरायनानै मोनसे सुस्रांनायनि लामा मोनसे बेयाव ओंखारगोन जों बेखौ आसा थिदों। जोंहा बेयाव बुंनो थांगोन जि भलन्टियारनि जिखिनि बेयाव जोंहा रिहार्सेल होनांगौ दङ बा साखाफारा जानांगौ बे सोलिगासिनो दं, हारिमु आफादनि बेबो सोलिगासिनो दङ। दा बेनि अनगायै जोंनि डेक'रेसननि दा सोलिगासिनो दङ आरो गेट साब कमिटि जोंना बेनिफ्राय पेन्डेल साब कमिटि बे गासिबो बिथांमोना गोसो गुदुङै खामानि मावगासिनो दङ आरो जानाय लोंनायनि थाखाय जोङो जि लाहार फाहार खालामनांगौ बेखौ जोंना जामुं जि दालाय आफाद बिथांमोना बेखौ नाजागासिनो दङ आरो बेजोंनो लोगोसे नैबे जख'न्थायाव जों हिरिम्बा नोगोर हिसाबै मोनसे बेयाव बिसम्बि दिहुननो थाखाय जोंनि बिसम्बि दालाय आफाद दङ बिथांमोना बेखौ खामानि मावगासिनो दङ। जोबोद मोजांखौनो होननांगोन जे बयनिबो मददथिखौ जों मोन्दों आरो बर'नि अनगायैबो गुबुन गुबुन हारि माहारिजों जों रायजो जायो हिसाबै बिथांमोननिफ्रायबो जिखिनि मदद जों मोननांगौ जों बेखौ मोनगासिनो दङ। आसा थिदों नैबे जख'न्थाइआ मोनसे रेकर्ड ब्रेकिं मोनसे मोजां मोनसे जख'न्थाइ जागोन जों बेखौ बयबो आसा थिनानै दङ। दा बुंनो थाङोब्ला जोंना 60 जौखोन्दोआ बेयाव जाबाय जों होननांगोन आरो पेन्डेल बे मेन स्टेज दा बेयो खामानिया जोंहा जों बेखौ टेन्ट हाउसनो होनाय जादों जे बिथांमोना बेखौ लुफुंगोन थाबैनो गाबोननिफ्राय बिथांमोननि जिखिनि नांगौ जि
माने मुवाफोर बेखौ खामानिनिफ्राय गारगोन। बेनि अनगायै जोंनिया जामुंसालि बे लुनाया जोंना फ्राय टारपलिन होनो बाखि दङ। बेनि अनगायैबो जोंनिया एक्जिबिसन साब कमिटि दिन्थिफुंनाय साब कमिटि बेबो खामानि जागासिनो दङ। भलिबलनि थाखाय आरो काबादिनि गेलेनांगौनि थाखाय जिखिनि जायगा बेबो जाबाय। दा मथा मथि जोंनिया 70 दा जोंनिया जानानै दङ। जों आसा थिदों नै फैगौ एक सप्ताहनि गेजेराव बेयो मोनसे 80%, 85% बे जाहैसिगोन। दा बेनि थाखायनो जोङो बारा जिंगा सियाखै। जोङो आसा थिदों जे सम फैनाय लोगो लोगो जाय बिथांमोना दिनै जोंनि नैबे माने थान्दै जख'न्थाइखौ जाफुंसार होनांगौनि थाखाय जिखिनि मदद जों हास्थायदों बेखिनि मददखौ जों मोनगोन बिदि हास्थायजों जे बिटिआर ओनसोलनिफ्रायबो जोङो जाय बिथांमोनखौ आगुनि जायफोर माने दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावना थांनानै जायफ्रा दिनै दैदेनगिरि हिसाबै दङ, सोरबा इएम जानानै दङ, सोरबा एमसिएलए जानानै दङ, सोरबा एमएलए, सोरबा एमपि, बिथांमोनखौबो जों खावलायदों आरो बिथांमोननि रेसपन्सआ जोबोद मोजां। आरो आसा थिदों गलाघाट हिसाबै बिथांमोना जोंखौ बिटिआरनि बाहेरायाव जिहेथु जों दङ मोजोमसे बर'फ्रा बे कनफारेन्सखौ खुंनायाव बिथांमोननाव जों जेरैबायदि हास्थायदों बेबादिनो बिथांमोननिफ्राय जि रेसपन्स जों बेखौ मोन्दों आरो जों आसा थिदों बिथांमोना जोंखौ मदद होगोन।